खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मैया बिटिसि एकर्ड डे ना सेक्रेटारियावनो क'क्राझाराव खुंनाय जादों फिसायै थेलेबलेबै बावहाय ओरै UPPLनिबो माखासे दैदेनगिरिफोर थांदों लोगोसे सार लरेन्स इस्लारि आरो NDFB मोनब्रै हानजानिफ्रायबो सोरबा नङा सोरबा नुजाहैदों सासेनि उनाव सासे नुजाहैजोबदों बयबो एकर्ड खालामग्राफ्रा फरायसा आफादनिफ्रायबो नुजाहैनाय जादों कयेकजन दैदेनगिरिफोर थ' मोजाङैनो जादों फिसायैब्लाबो बहुद बाथ्राबो जों खोनानो मोन्दों मैयानि दिनाव सार हाग्रामा महिलारिनिफ्राय लोगोसे प्रमद बर' BTR एकर्ड खालामग्रा UPPLनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' साराबो मैया नुजाहैनांगौमोन किन्तु बियो माखासे उसुबिदानि थाखाय बियो नुजाहैनो हायाखै बियो लाइजाम हरदों लाइजामखौ फरायनानै खोन्थादों जेखियानो जादोला UG ब्रह्म सारखौबो जों मैया माबा समावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनियाव बिबार मान बावहैनाय बिखौबो जों नुनो मोन्दों थ' बाथ्राया जाहैबाय थिग बाथ्राखौ मैया जों एसे सिदा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों हाग्रामा महिलारि सारनिफ्राय थ' आवगोलो जोङो सार गबिन्दआनो होन बा सार प्रमद बर'आनो होन बिथांमोननिफ्राय बेफोरबायदि सिदा बाथ्रा बुंनायखौ जों खोनायामोन दा गामि ओनसोल बायदियाव बांद्राय तेरा बेखा बाथ्राफोरखौ बुजिया खायथ्रा खुयथ्रा खोथाफोरखौ बारा बुजिया जा बुङो सिदा खोथा बुंनायफोरखौ बुजि मोनसिनो थाबैनो बेफोरबायदि थ' सार प्रमद बर'नि आवगोल समाव बेफोरबायदि जों बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोनाखैमोन जे माने रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा जेलाव थानाय बिसोरखौ आं बरननो हागोन बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनायखौ खोनानो मोनाखैमोन माखासे आयेननि बाथ्राखौ बुंलांदों नंगौ केसफोरनिबो बाथ्राखौ बुंलांदों खमसे खम उदां जानायनि बाथ्राखौबो मालाबाबो उदां जानांगौ बेखिनि बाथ्राखौल'नो बुंदोंमोन थ' मैयानि दिनाव हाग्रामा महिलारि सारा ओरैबायदि बाथ्राखौ बुंदों थ' सुक्ति जाबाय सान्ति सुक्ति जाबाय बिसोरथ' दिनै जेलाव बा सिङाव थाबाय थानांगौनि दरखार गैया उदां जानांगौ गजोबनांगौ बेखिनि बाथ्राखौ बुंदों गाव बुंदों ओरैबायदि आं हानायमानिखौ नाजादों आरो आं हागोन बायदिखौ नुदों बेखिनि बाथ्राखौ मोनदों थ' अलरेडि आंनि मोनसे फोथायनाय बियो हयथ'बा प्रसेसखौ खालामदोंफोरबायदिखौ आं मोनदों मानो होननानै बुङोब्ला गासैखौबो जाथारगोन होननानै बियो बुङाखै जों बेफोरबायदिखौबो खोनानो मोनाखैमोन आंनि मोनसे फोथायनाय बा मोनसे साननाय गाव बुंदों आंनि मोनसे फोथायनाय आंहा मोनसे फोथायनाय दं रन्जन दैमारिखौ आं उदां खालामनो हागोन बेखिनि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों मैयानि दिनावहाय रायजो राजानि सिगाङावनो बेखिनि बाथ्राखौ बुंदों थ' आवगोलनि समाव बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो मोजाङै स्पस्ट भाबै जोङो खोनायाखैमोन सार प्रमद बर'निफ्राय जायानो जाया मानो जेखियानो जादों मानो जायखि सरकारानो फैया मानो बे रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनांगौ सोरबा BPFआनो होन बा UPPLआनो होन बा बे दायथ' दंथारखायो बयबो खारन बेबो सासे नांख्रुबनानै फैनाय दैदेनबोनाय सानसे समाव मोजाङैनो दैदेनबोनाय आफादगिरि नङा होनबा बेफोरबायदि आरो दिनै रिहेबिलिटेसननि बेलायाव मानसिफोर बेफोरबायदि ग्रुपआ आलादा जानायखायनो सोरनियावबा मानसि खम बारा बेफोरबायदि गाव बुंनाय बायदिब्ला सेन्ट्रेल लेभेलाव गाव सावरायनानै जुदि फैगोन गाबोननो सासे बारा ओंखारबावोबा बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो खोथाया सैथोबो नंखागौबो जोंनियाव खारन NDFBनि गेजेरावनो दिनैसिमबो मोनब्रै फेक्सन जानानै दङ मोनब्रै बेफोरबायदि जालांनायखायनो दिनैहाय बै बे थालांनाय बा माखासे माबाफ्रा
नङाब्ला गोदाव सोराव बेबो मोनगोन बेबो मोनगोन सोरबा मोननांगौआबो मोनाखै मोनिफ्रासो मोनदों नङा होमबा बेफोरबायदि आरोखि जाय हक बर'नि फिसा बिसोरबो मोननांगौ अनलि एनडिएफबिनि थाराल' मोननांगौ बेबो नङा जायफोरबो रायजो राजाफोर मोननाया आंहा खथि गैया बावहाय मोननांगौसो बे बुस्थुखौ दा बेखौबो जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्राबो जयै थांनानै मोजां सावरायलायनानै जयैनो खौसेथियैनो थांनानै मोनसे कालेक्ट खालामनानै होयोब्ला मोजां दा खारन दा आं मोनाखै बे मोनाखै दाथ' गोदोनानो थाखासिगोनफोरबायदिबो मोनदों बे आरोखि बाथ्राया गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावहाय जुदि माखासे बाथ्रा कयेकजन सोरबा सासे दैदेनगिरिनि बै फंबाय सासेनि बाथ्राखौ बुंनो हागौमोन बुङोब्ला खिन्थु आं दिनै बुंथ'ला बावहाय पलिटिक्ससो जाहैगोन बाथ्राया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि